हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो सालायबाय। स' लोगोफोर दिनैनि बे भिडियोनि गिबि आपडेटआवनो सावरायगोन दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 14 नि सायाव। स' बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 14 खौ गोबां मानसियानो माब्ला हगारगोन होननानै गोबां कमेन्ट्स सोंहरगासिनो दङ आरो बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 13 खौ हगारनाया दिनैजों 12 डेज जाबाय दे लोगोफोर, नाथाय दासिमबो पार्ट 14 खौ दैमु दि क्रिएशन चेनेलनिफ्राय हगारनानै होआखै आरो बे सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा गोबां भिउआर्सफोरानो बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 14 खौ माब्ला हगारगोन होननानै गोबाङानो कमेन्ट्स खालामदों। स' लोगोफोर बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 14 खौ माब्ला हगारगोन बेखौथ' फिक्स बुंनो हाला, मानो होनोब्ला बे साननैसो फुजा सिजन सोलिगासिनो दङ, बिनिखायनो गोबां मानसिया माने बे फुजा सिजनाव इउटुबफोराव एक्टिभ गैया जाहैदे लोगोफोर। जानो हागौ बिनि जाउनावबो बे दाउखा बिदै सावथुननि पार्ट 14 खौ बिथांमोना हगारनानै होथ'वाखै। बाट बियो आंनि साननायसो दै लोगोफोर, मानो होनोब्ला नोंथांमोना जेरैखि जाया बे दाउखा बिदै सावथुननि पार्ट 14 खौ बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनथारगोन। स' नोंथांमोना एसे नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ, दाख्लैबो आं मोनसे भिडियोनि गेजेरजों बुंनानै होखादोंमोन दि दैमु मिउजिक रेकर्ड चेनेलनिफ्राय मोनसे दुर्गा फुजानि कालि फुजानि गोदान मिउजिक भिडियो फैनो थांगासिनो दङ होननानै। दा बेनिनो ससे टिजार भिडियोखौ दैमु मिउजिक रेकर्ड चेनेलाव बिथांमोना मैया हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना फुल मिउजिक भिडियोखौबो जोबोर थाबैनो नुनो मोनथारसिगोन। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन दे। नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडियोफोरनि आपडेट्सफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल आव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।